दिनै जों 27 कल्याणपुर प्रमोद नगर विधानसभानि बिसिंखौ खबजा प्रेम सिंह उरां बिसि मानिक चंद्र पारानि नरक जत साइमानो नुखना मिया सारिखौ अरो दिनै खरक नुई सारायबोसा कायनै परिबारनि दिनै ताकु तमसे मदन देबबर्मा तै कैसे ताकु राजू देबबर्मा बरकनि खरक नुई बोसा असंजानि नागरि नाका तामंगै खरकसा बरकनि बिजनेस जानानै थांथिनिव खरकसा बरक गोनांना थांथिनिव कि तै खरक नुई नुखुंनि अन्धकार माने आन्द्रा गुन्द्रां थानाय बरन खरक नुई बोसा आबो बेलायखै वाना मासिंजा बेलायखै सालां मासिंजा अरो कायसे हासिंनि क्वार्ट लाइजाका ओ आ जागावो जेराय रकबा गथुक न खांगाबा हासिंजा बुलांगाबा जेराय रकबा थांनाय थाङै के फियाबा आबनो एमन बाबे बरं निरबता खाय स्रिं स्रिं के तंखा हैमाने हाके तंखा जे ताबु पर्यन्त बुंनो थांनायल फाय खारजां मारि फेनाय फैया जे अ हासिंनि बिजनेस खायनो ओंगे अ बाहायरो खायै दिनि जिनि खरकनि नखंनि आन्द्रा गुन्द्राङै थाङो खरकनि साजाला बङो कमाय थाङा आबनो खोनावै जों दिनिवाव बेसारांजागो गाजा प्रग्रामाव थांनाय लामाव खोनागांगोन बुखातांमालि आं जाय आंनि ब्लक प्रेसिडेन्ट दङ आंनि पिडब्लिउएफ सेन्ट्रेल कमिटिनि भाइस प्रेसिडेन्ट काजल रुपिनि दिनै नायसा दिनै भाइस प्रेसिडेन्ट दुर्गा प्रेसिडेन्ट ब्लक प्रेसिडेन्ट दङ ताय अरनि बिसि भाइस चेयारमेन दिनै ताकुजों जत्त अ गामिनि बररक जों बरक बाय मालायनानि बागै आव बिनि बसा असंजानो याकथां थैथामता जों ताय फेरग्रि मालि हायपानो बरकनो जों बहायके खाचां माया फरिमान ताय बहाय बुदिरिमान कारण निनि बिजनेस जानानि बागै आनि बसा थै थानाय खरं नै नुखुंनि बसा कमाय थानाय आबोत बेलायखाय वाना मासिंजा जों खरकजा बसा बानानि हिंगाय जे बुमांनाय रक सायमानो 9 मास बहगसन बुसक कष्ट खाय बहगसुवै बन बावै पुसिनानि अखुरिनि बसा जों थै थांजागो आबो कुनु मते बुखा मानिनानै माया बुखा बेलायखायनो योगो आबुनि बागै आं अबनो न कन्डेम खायो या खायबा बेलायखे सेलेंगो ताय जों अबनि बागै जों प्रतिबाद खायो ओ जे हासिंजा आरो खुरजाकमानि हासिंजा आरो नितलांजाकमानि आबनो बदमा खायनाय खाया हंकाय जों आबनि सभा चलिनाय जों आबनि बागै आन्दोलन खालायनाय प्रतिबाद खालायनाय कारण निनि बिजनेस चलिनायनि बागै खायदि ननो बिजनेस खायनायनि माना खाया फियाबा गामि आमचाइनि साराय खनाय रकनि सेब सातनो नायतुगैनो गामिनि साराय रकबा बानचि थुन बरक जाहाते आबो आय किनाते बाउन्डारि रि साराय रक आरो थाङै थुंगे तिकिनि गाहाम गाय खायगां बेखौनो आबो दिन लाखनो फियाबा तिनि साराय थै थांगा खरंनि नुखुंनि बसा हारिगा दिन बसा जुदि थैगांगोन बाहाय मा अयनाय न आबो केबो निनि बरक आनि बरक करि किन्तु बा जों आबुनि बागै प्रतिबाद खायो जों आबुनि बागै कन्डेम खायो आबुनि बागै नाय तंनाय जत्त लोगरकना आं कयो बरक बेलायखे करिजा नुखुं बेलायखे मासाया माननिया बिसिङसे बंनि बसा कमाजागो दिनि बसा थै थानाय बंनि नुखुङाव बबाहाय दखना अ बुमा मांनै अ बुफा खरंनि मासिजा आबुनि बागै न जत्त नायफैबायदि बरकनो जे मानसा सुबा फायबायदि जोंबो हमेशा न जों बरक बाय तंनाय बंनि बिचार जों नाय तंगो बरकनि बिचार माया साक जों बरकनि लगियाव न बेलायखे हामबाय